FG YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मस्ट इम्परटेन्ट मोनसे स्किमनि आपडेट लानानै फैदों आङो। बेनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। जोङो बे स्किमनि बेनिफिट्स, एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो बेनि अनलाइन अफलाइन प्रसेस आरो बेनि डकुमेन्ट रिक्वायर्डखौ जोङो नैबे भिडिअ'आव नायगोन। अब्लाना नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै बेनि लाबखौ लानो हागोन। दानिया जोङो नायदिनि लोगोफोर बे स्किमनि डिटेल्सखौ। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा नोंथांनि गुगोलनि सार्च ब्राउजाराव थांनानै myskim.gov.in बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय। नोंथाङा नैबे नुनो मोन्दों माइ स्किम, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा पेजखौ एसे बोखोबानो जाबाय लोगोफोर। आरो नैयाव नुनो मोनगोन नोंथांनि स्टेट गभर्नमेन्टनि दा जिमानखि स्किम सोलिबाय दं नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों। आरो नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो नैबे इउनियन टेरिटरि स्टेटनि। दानिया लोगोफोर जोङो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमाव जोङो थुगोन नैबेयाव 350आव जों बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा एसे नैबे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट। जोङो बेनि बेयाव थुगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै आरोबाव नोंथांमोना बे पेजखौ एसे बोखोबावनांगोन। आरो नोंथांमोना नैबे 2 नाम्बाराव थुनांगोन। जों 2 नाम्बाराव थुबाय। 2 नाम्बाराव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बे स्किमनि मुङा नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नुनो मोन्दों लोगोफोर बेनि डिटेल्स, बेनि बेनिफिट्स, इलिजिबिलिटि आरो बेनि एप्लिकेसन प्रसेस, बेनि डकुमेन्ट रिक्वायर्ड। जों दानिया बेयाव बेसिक डिटेल्सखौ नायनोसै नोंथाङा बोरै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि बेनिफिट्सआ माबायदि। बेनि बेनिफिट्सआनो जाहैबाय लोगोफोर ए फेमिलि वेलफेयार स्किम आन्डार दा अम्ब्रेला स्किम नेशनेल ससियेल एसिस्टेन्स प्रग्राम NSAP। बेनि NSPनि आन्दाराव बे सोलिबाय दं स्किमा। बेनि डिटेल्सआनो जाहैबाय लोगोफोर जाय बिथांमोननि न'खराव फेमिलियाव नोंथांनि बिमा बिफा बिदा नोंथांनि न'खरनि हेड फैसा खामायग्रा नोंथांनि न'खरखौ बेंग्रा बिथांमोना अबथिरा जिउ गोमायोब्ला नोंथांनि न'खरा बे स्किमाव जुदि एप्लाइ खालामनो मोनबाथाय नोंथांनि न'खरनो गभर्नमेन्टआ फाइनेन्सियेलि मदद होयो, रांखावरियारि, नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबाथाय। आरो बेनि बेनिफिट्सखौ जों दानिया नायनोसै। बेनि बेनिफिट्सआनो जाहैबाय लोगोफोर नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामोबाथाय 20,000 नोंथाङा फैसा मोननो हागोन जुदि नोंथाङा प्रुफ होनो हायोबाथाय। आरो बेनि थैनायनि जाहोना जियानो जा बेयाव थैनायनि जाहोनखौ जि रोखोमै जानानै थैया मानो नोंथाङा बेयाव नोंथाङा 20,000खौ मोनगोन। दानिया लोगोफोर जोङो बेनि डकुमेन्ट्सखौ नायनोसै। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्स नांगोन। बेनि डकुमेन्ट्सआ जाबाय लोगोफोर नोंथांनि बेयाव डेथ सार्टिफिकेट, थैनाय मानसिनि डेथ सार्टिफिकेट नांगोन। आइडेन्टिटि मोनसे नांगोन बेयाव, पान कार्ड आरो बेयाव एड्रेस प्रुफ, आधार कार्ड होनांगोन। आरो बेयाव BPL रेशन कार्ड थानाय फेमिलि जानांगोन। नोंथाङा बे BPL रेशन कार्ड थानाय फेमिलिफोरासो बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो फेमिलि आइडि, मेम्बार आइडि नांगोन। दानिया लोगोफोर जाय बिथांमोना बे फैसाखौ क्लेम खालामगोन नोंथांमोनाबो मोनसे आइडेन्टिफिकेसन बेयाव होनांगोन। नोंथांनि आइडेन्टिटि कार्ड बेखौ बुंखाबाय आङो, नोंथांनि पान, आधार, एड्रेस प्रुफ, नोंथांनि भटार कार्ड बेफोरबायदि होनांगोन। नोंथाङा एज प्रुफ नोंथांनि बेयाव मेट्रिकनि एडमिट बा नोंथांनि जिखिनि आइडियाव डेट अफ बार्थ मेनसन थायो नोंथाङा बेखौ होबानो जाबाय। आरो फेमिलि आइडि, मेम्बार आरो बेयाव नोंथांनि डिटेल्स, आधार कार्ड, बेंक एकाउन्ट्स, पस्ट अफिसनि बेंक एकाउन्ट नोंथाङा होनांगोन। आरो फट' नांगोन नोंथांनो। बेखिनि डकुमेन्ट्सआनो लोगोफोर नोंथाङा बेखौ रेडि खालामबानो जाबाय। आरो बेनि एलिजिबिलिटि जों दानिया बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि नांगोन जों बेयाव नायनोसै। बेयाव एप्लाइ खालामनो लोगोफोर नोंथाङा इन्डियानि नोंथाङा सिटिजेन जानांगोन। आरो बेयाव 2 नाम्बाराव लिरनाय दं नोंथाङा BPL केटेगरिनि मानसि जानांगोन। जाय बिथांमोना BPL कार्ड दं नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथांनि बेयाव जाय हेड नोंथांनि खामायग्रा न'खरनि बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नैबेयाव लिरनाय दंखायो रोखायै। आरो बेयाव थैनायनि नोंथांनि न'खरनि हेड थैनायनि बैसोआ बेयाव 18निफ्राय 60 बोसोर जानांगोन। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर बेनि एप्लिकेसन प्रसेस नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो जों बेखौ नायनोसै। जों बेयाव थुबाय। बेनि एप्लाइ प्रसेसआ लोगोफोर अफलाइन जागोन।
नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस नङाबा तहसिल ससियेल वेलफेयार अफिसाव थांनांगोन, नोंथाङा भिजिट खालामनांगोन। बेयाव खबर लाबानो नोंथाङा गासैबो डिटेल्सखौ बोरै एप्लाइ खालामनांगोन नोंथांखौ बेयाव खोथागोन। फ्रि अफ कस्ट नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो दिनैनि बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर। नोंथांमोननो आङो मोनसे ओरैनो फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा बे स्किमाव बानायनानै लाब लानो हागोन। बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किमनि खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।